जों दिनै दोंसे सुंद' सल' आवरायनो लादों। बे सुंद' सल'नि मुङा जाबाय सिमांनि बाथ्रा। बेखौ सुजुदों बाक्सा केकेरिकुसिनिफ्राय बिश्वजित बसुमतारी आरो बेखौ आवरायदों धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय आं आमिना स्वर्गियारि आरो धेमाजि जिल्ला सिल्ली भगबाननिफ्राय फंबाय बिनाराम बसुमतारी। दानिया फै सुंद' सल'खौ खोनासंलांदिनि। ओइ राजु, राजु सिखारदो ना। ओइ राजु, राजु नों बावलांबायना आंखौ? नों बावमारबाय? गिदिर गिदिर न' लुनो हानायखाय, गिदिर मानसि जानायखाय, गारि मटर थानायखाय आंखौ बावलांबायना राजु, राजु? माव मा जाखो? सिमांसो, जेबो जायाखै दे। जेबो जायाखैबा माथो बिलाय, ना गाज्रि सिमांमोन? आं साहा फुदुंनायलाय। बे हरनि 2 रिंगायाव साहा? औ साहा। र' नै साहाया। दाना खिन्थादो मा सिमां नुनायमोन? अजयखौ नुदोंमोन सिमाङाव। बियो आंखौ फोजाफैदोंमोन उन्दुबाय थानाय समाव। ओमफ्राय माथो जाखो? आं नायनो नागिरब्लाबो नायनो हायाखै। खोमाजोंल' खोनाबाय थादों बिनि राव। ओमफ्राय? मा ओमफ्रायबाव गैला। दे आंहा उन्दुफिननोसै। आंखौ नागारना उन्दुनोसै आरो आंलाय सानदोंमोन माबाफोर बुंनो। दे ना होमबालाय खिन्था, आं खोनासंनि। दे होमबा खोनासं। उन्दै समनिफ्रायनो आबौ आबैमोनजों आं गामियाव देरबोनाय, बिसोरनि अननाय, मोजां मोननाय आरो गामि लोगोफोरजों गेलेनो जोबोर मोजां मोनोमोन। खान्थालगुरि गामिनि जों 4 लोगोमोन, अजय, बिरखां, राखेब आरो आं। बिफां गाखोनायाव हले राखेब आरो अजयजों रावबो हायामोन। सोरनिबा बारियाव कमला, बैग्रि, जलफि, लिसु, नारें जुमब्रा खावनायाव डेन्जारमोन। बिरखाङा बाथौ गावनायाव आखा फाखाथारमोन। आरो नोंहालाय, नोंहा? हे आंहा गाहायाव थाग्रा, मना लाग्रा आरो। बिब्दिनो उन्दै समनिफ्रायनो अजय आं साबसिन लोगोमोन। थाखो 8आव फरायब्ला रंजालिनो बियो लाइजाम हरो। सानथामसो उनाव आबैया थिगसे बुबाय आंखौ, दानिफ्रायनो सिख्ला गोसो थोग्रा बियो होनना। सोर मा खिन्थाखो? आं नङा होनबाबो खारग'थारासै। साननै उनावसो मिथिदों आं अजया होनदों बियो, नाथाय लाइजामा आंनि मुङैसो लिरनाय दंमोननो। बोथोरा थाङो हालो दैलो, माब्लाबानो उन्दै उन्दै गथ'फ्रानो सेंग्रा जाजोब्बाय। आइ आफायाबो आंखौ गोजौ फरायसालि उथ्रिखांनाय उनाव सहराव फरायनो लाबोबाय। लोगोफोरखौ गारना फैनो गोसो गैयामोनब्लाबो फैनांबाय। रंजालियाबो गाबखुमादोंमोननो ओइदिनखालि। फोरमायना लायासै बेबो आरो आंबो गोसोनि खोथा गोसोआवल' थालांबाय। बिदिसो जादों होनबा? गोसो थोदोंबालाय मानोथो बुंना लायासै? मोनथिला, दा बुंनानै माथो मुलाम्फा। आगोलावनो जा जानांगौ जालांखाबाय। दिनै थांगोन जों, दाहाय ओंखारबानो जाबाय। गामि फारसे थाङैया गोबावसैयानोमोन। मुखुब बुब्लिजों दावहा नाङै नाङै माब्लानो दि सान दान बोसोर बाबेनलांबाय, जेबो उदिसखौनो मोनलाय लाङासै आं। सम सम सानफ्लांलाय लांगारो आं, सेलेब्रिटिफोरा बोराया नामा होनना। माथो अनिल कापुर, शिल्पा शेट्टी, सलमान खान मोनबायदिखौ बैसो जाबाबो जायैबायदिसो नुयो। जोंफोरालाय माथो बैसो जाद्रायाब्लाबो बांसिन बादिसो नुलायलाङो। माब्लाबा बावदावलायो आंहाथ' आइनियाव गोमोन दारिखौ नुबोला। ओइ मा जाखो? गोसोआ बबे रायजोआव बेरायहैखो? ना रंजालिखौ गोसोखांदों? सिरि सिरि गोसो सिङाव सानब्लाबाबो दायसो। गामि गामि बिफां लाइफांनि सारि सारि सोमखोर नुथायखौ नुनानै गोजोनै हां लादों। आबौ आबै नागारलांनायाव उनाव फिन दिनैसो बे गामिनि लामाजों लोगोफोरखौ नुबोला खम गोजोनगोन। अहाजासे रायलायगोन, सुखु दुखु फोरमायलायगोन। गेजेर गेजेर उन्दै समनि गारबोनाय बावगारहायै
खोथाफोरखौ बुरखांदों आरोबावदि मा सानसेखालिनि बाथ्रा ओइदिनखालि जों बैग्रि फिथाइ लायदोंमोन बाथोन जानो होनना बोथिया दैसा खर'आव मिनि हाला जों जादों जंखायलायदों जाखां लोखां दुगैनो दैसानि सायाव दालां फिसा होनाय दंमोन दुगैनो होनना थांनायावनो हरखाबै आं गादलिननानै जसोयो थाल गैया आदै मादै आरो रानि सानै बिबारि आरो गयसि सानैबो बिमानि बादि गुफुर लाथारदों गन्थं गोलावनो जोंखौ थांगोन होनना फोरमायहरनायाव खुसियानो लाथ्र' हायाखै आदै मादैमोना राजामोनखौ मानोथो लाबोफायासै गैया हस्टेलावसो दं सानैबो लाबोफायासै मालाबा सम मोनबा फैफिनसिगोन जाखां लोंखां दसे गोलांनो लाबाय गामि ओनसोल नालाय मोसौ मैसो दाउसिन दाउला बोरमा गाबनाय खोनाबाय मानोना मोनाबिलिनि समाव गावबा गावनि न' फारसे होलांबाय आंबो उन्दैबा बिब्दिनो मोसौ मैसो खायोमोन दुब्लि फोथाराव गेलेयोमोन दालाय बहा बे बैसोआवलाय अखानायै सानसेखौ लोगोफोरजों रायलायदों सोर मा खालामो मा मावो मा जादों माबोरै दङ आंखौ नुनायाव नंगौ नङा जालायथारदोंमोन बिसोरो महराबो लामानो सोलायथारबाय नालाय जानाय लोंनायाव दावराव दावसि खोनानानै बिसिया बुंहरो खि एरख'लायनाय लोगोफोरखौ दिनैसो मोखां नुलायदों नालाय खुसियानो लाथ्र' हाला दे गोबावजों लोगो मोनबाय नालाय जाखागोनानो आदै मादैमोना साननै उनाव गोसो गैयाब्लाबो नागारना फैनो गोनां जाबाय बे गामि ओनसोलखौ जेराव उन्दै समा बेवहायनो गेलेबोनाय लोगोसे लाबोफादोंमोन बेसेबांबा दुखुनि थफ्ला लोगो अजया आरो बे संसाराव गैलिया दान मोनथाम सिगाङाव बिफां दालाइ दानख्लायबाय थानायावनो गोग्लैना हां गोमायो खोनानानै आं थानो हायाखैमोन अब्लाबो माथो राहा मानसि महर जिउ मोनसे थैना थांगोन जों बयबो सानसे